बाक्सायाव मथावरि खोनायाव मैखोम खान्थि बादगा थिखादारनि गोहैलेनि थाखायनो खुरखानो हमदों मथावरि। बाग्लादियानि दैखौ हमथानो हागोन ना बालानि मथावरिया? खैफोदजों मोगा-मोगि जानांनो हागौ ओनसोलनि रायजोफोर। बाक्सा जिल्लानि पाग्लादिया दैमानि सोनाब रुगुंनि मादालतारानिफ्राय बरैका रङासि मथावरि खोनायाव खान्थि बादगा। बाला हाजों पाग्लादिया दैमानि मथावरि खोनायनि अजद दैखांदों जायगानि रायजोफोरा। आगोलदिया दलांर পৰা बरि काडाङाकলৈকে হৈছে কিন্তু মাথোৱাৰিটো অকল বালা মাটিৰে দিছি যাৰ কাৰণে মাথোৱাৰিটো বহুত ক্ষয় গৈ যায় নষ্ট হৈ গৈছে। फारसेथिं आसुनि मोनसे सांग्रां दोलोआ मथावरि खोनाय नायदिङो। खामानिनि गोहैले नुनानै सोमोनाङो आसुनि दैदेनगिरिया। अखाजोंनो खुरखादों लुनाय मथावरिया। जायगा जायगा गेदेर हाखर सोमजिदों। आबुङै बालाजों खोनाय जादों मथावरिखौ। पाग्लादिया दैमानि उसिफावनाय दैखौ हमथानो हागोन ना बालानि मथावरिया? बे गेदेर सोंथि बेरखांदों। 24 कौटि रां गनायथि मोनदों 9 किल'मिटार गोलावनि मथावरि खोनायनि थाखाय। जायगानि रायजोफोरनि अजद बायदिब्ला पाग्लादिया दैमानि बिखायाव जावखांनानैसो बालाजों खोनाय जादों मथावरिखौ। दा अखानि जाउनावनो जायगा जायगा खुरखानो हमदों मथावरिया। दैज्लां फैनाय लोगो लोगोनो दा संखिखांनो गोनां जादों जायगानि रायजोफोरा। लुग्रा फसंथाना दिनैसिमबो फाहामथायनि जेबो राहा लायाखै आरो दै सम्पद बिफानाबो बे आयदाखौ जेबो गोथौथि होनाय नुनो मोनाखै। आसुनि दाबि थाबैनो फाहामना जायगानि रायजोफोरनि रैखाथि रोखा खालामना होनाय आरो दै सम्पद मन्थ्रिखौ मथावरि नायदिंनो थाखाय दाबि फोरमायदों आसुआ। আজিলৈকে কতো দেখা নাই বালি মাটিৰে মাথোৱাৰি নিৰ্মাণ কৰা আমি কতো দেখা নাই আৰু এই মাথোৱাৰিটো প্ৰথম আমি দেখিছো বালি মাটিৰে নিৰ্মাণ কৰা। আমি সেই কাৰণে এই গোটেই ঠিকাদাৰ গোটেইখিনিক মানে চিফ ইঞ্জিনিয়াৰে এই সকলৰ লগত কথা পাতি কি কাৰণে তেওঁলোকে ইমান অনুন্নত মানদণ্ডৰ কাম কৰিলে এই বিষয়ে তেওঁলোকে জানিব লাগে আৰু পৰৱৰ্তী সময়ত এই মাথোৱাৰিটো পুনৰ ভালদৰে নিৰ্মাণ কৰাৰ কাৰণে আমি আহ্বান জনাইছো। दा बाथ्राया जाबाय फैबाय थानाय समाव दै सम्पद बिफाननि मन्थ्रि आरो बिफानारि खुंथाया मा राहा लागोन बेयो नोजोर बोथावना जागोन। मुसलपुरनिफ्राय दिबाजुराम गयारनि हेफाजाबाव निउज डेस्क रिपर्ट बड' लाइभ 24।